खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ दिनैनि आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लानि सानसेयारि बड'लेण्ड इंखं बे रादाब बिलाइयाव रादाबा दङ मोनसे जे बर' हारिखौ गोजोन गैयै खालामनो नागिरग्राफोरखौ रेहाय होनाय नङा। एडिजिपि हिरेन नाथ जोंनि आसामनि एडिजिपि हिरेन नाथआ बे बाथ्राखौ बुंदों जे बर' हारिखौ गोजोन गैयै खालामनो नागिरग्राफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। बेनिफ्राय कंग्रेसनि एमएलएफोरनि हानजाया गिबि मन्थ्रिनि रां फुजियाव 10 लाख रां होदों। बयबो होदों, बिपिएफआबो होदों, सोरबाबो होदों आरो हारसिंबो होदों आरो बाहाय कंग्रेस एमएलएफोरा 10 लाख रां होदों। बिपिएफआ 25 लाख रां होदोंमोन। सोरखारा गोदान एसअपि फोसावनायनि उनाव क'क्राझार जिल्ला खुंथाया गोख्रों पहेरा होदों। मैया बियो ओंखारबाय गोदान एसअपिआ। बेखौ मोननाय लोगो लोगोनो क'क्राझार मावखुंथाया बा बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि मावखुंथाया गोख्रों पहेरा होदों बा नोजोर लाखिदों। बेनिफ्राय जाबाय मा एमएलएफोरा जेबो जौगानायनि खामानि मावनो हाया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ मैया बुंदों जे एमएलएफोरा मोनबो जौगानायनि खामानि मावनो हाया, मन्थ्रिफोरासो हायो। खोथाखौ जोङो फरायजोबबा एसे हमनो हागोन, नाथाय सिंनि खोथाखौ मिथिजोबनो हाया। न' लुना होनायनि मुङाव रां जाख्ल'नाय होननाया राकेश ब्रह्मआ आंनि सायाव होनाय अजदआ नंखाय। इन्द्रेश्वर राभा दाखालि जे बेखौ साख्रिनिफ्राय होख्लायनाय जादों, बे इन्द्रेश्वर राभाया बुंदों मा दे न' लुनायनि मुङाव बियो थाखा लायाखै, रावनिफ्रायबो थाखा जाख्ल'आखै। बेखौ राकेश ब्रह्मआ ओरैनो अजद होदों। बिनि उनाव एमभि रामानानि बिजिरथिलियाव गेबें नोगोरारि पन्जिनि फोजौस्रांनायनि न्यायिक हाबाफारि गाबोननिफ्राय सुप्रिम कर्टआव एनआरसिनि हियारिं। दिनैनिफ्रायनो बे हियारिंआ जागोन आरो सुप्रिम कर्टआव एनआरसि जि रेजिस्ट्रेसन, बे रेजिस्ट्रेसननि खामानिखौ मोजाङै फोसाबनानै मावनो थाखाय दिनैनिफ्राय हियारिंआ जागोन। बेनिफ्राय बिजनीनि मोनसे रादाब, सासे हमगार्डखौ सिनाय मोनै दुथाङा बुथारनानै गालांदों। बिजनी थानायावनो हमगार्डनि साख्रि मावोमोन आरो बियो खामानि जोबखांनानै हराव 10 बाजिनि खाथि खाला बियो न'आव थांदोंमोन बिजनी टाउननिफ्राय साइकेलजों। बेहायनो गावनि न' मोनहांनि सिगांनो बेखौ सोरबा दुथांफोरा लामायाव आवग्रिनानै बुथारनानै थांदों। बेनिफ्राय नाथ जुगि फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा बिटिआर सुक्तिनि 4 आरो 5 दफाखौ नायबिजिरनो खावलायदों। बेनिफ्राय जाबाय मा एमसिएलए सन्जय सर्गियारिखौ खेंफोरथि होनो थाखाय इउपिपिएल दोलोनि आफादगिरिया जाहोन बिनानै लाइजाम हरदों। आरो मोनसे रादाबा जाबाय बांलादेशनि गाहाय मन्थ्रिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो थाइजौ दैथायहरदों बान्था हिसाबै। बेनिफ्राय बेफोरबादि हरनायफोरा हादोरजों हादोर जाहाथे मोजां सोमोन्दो थालायो बेनिनो। बेनिफ्राय सुजुथायाव दङ आसामनि सिमना जेंना। मणिपुरजोंल' बाद बिनि अनगायै गासिबो हादोरसाफोरजों आसामहा सिमना जेंना
दङ। बेनि उनाव जाबाय जेफ बेजसनि आमाजन एंगारनानै अख्रांमा संजिरनाय। जे जेफ बेजसआ मुंदांखाथार आमाजननि बिथाङा मालिक आरो बियो दा आमाजननि जि गाहाय बिबान बेखौ एंगारनानै अख्रांमा संजिरनाय एबा रिसार्चआवसो खामानि मावनो गोसो जादों, गोसो फोरमायदों आरो। बिनिफ्राय खेलानि रादाबखौ नैबे मोनसे दङ। मेरि कमआ निखत पिंकीजों जुजिनांगौ जानो हागौ। बे भारतनि मोनसे खेला जागोन आरो गुरुग्राम दिल्लीनिफ्राय होदों बेखौ। दा बेहाय मेरि कमआ निखत होननाय आरो पिंकी होननायनि बेरेखायै गेलेनांनो हागौ। दिनैनि इंखं बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बेनि उनाव जों फैबाय अग्रदूत रादाब बिलाइ। बे अग्रदूत रादाब बिलाइयाव दङ जे प्रथम बारलै उत्तर पूबर 5 मन्त्री मिरु सरकार आरो दानि जे नरेन्द्र मोदीनि मिरु सरकार बहाय सानजा सा रायजोफोरनिफ्राय 7 मन्त्री बिबान मोनबाय। बेहाय होनदों मा मोदीर मन्त्री सभा 43 जनर अन्तर्भुक्ति 43 मानसिखौ लानाय जादों आरो बिनि गेजेराव 15 केबिनेट आरो 29 राज्य मन्त्री आरो बिबान एंग्लायदों प्रसाद जावड़ेकर, हर्षवर्धन, पोखरियालखौ लाफानानै गासै 12 गिबि सिरिनि मन्थ्रिफोरा। बेनि उनाव फैदो जे द्वितीय स्थानते शपथ सनवालर बन्दर जाहाज जल परिवहनर दायित्व। जोंनि आगु गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवालाबो नरेन्द्र मोदीनि केबिनेटआव जायगा मोनबाय। बिथाङा बिबान मोनदों बन्दर जाहाज आरो जल परिवहननि। दा बेहाय मोनसे रादाब अमर आपनार देशरे आरम्भ हब राज्यर सकलो सरकारी कार्य হৈছে। अमर आपनार देश होननाय जि लक्ष्मण बेजबरा रनसायनाय बे मेथाइ बेजों सरकारि मोनफ्रोमबो हाबाफारियानो जुरिगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बलिउड एबा हिन्दी सिनेमा जगतनि किंबदन्ती अभिनेता दिलीप कुमारनि रुंसारि। बुंदोंबा बेहाय बैसो 98 बोसोर 98 जाबायमोन। 98 बोसोराव किंबदन्ती अभिनेता दिलीप कुमारर हेक निस्साक त्याग। बे जायखौ जोङो हिन्दी फिल्माव दिलीप कुमार होननानै मिथिगौ बिथाङा नंगुबैयाव दानि पाकिस्तानी मानसि। दा 28 बोसोराव 98 बोसोराव थैदों अब्लासिम बिथाङा दिलीप कुमार मुङै मिथिजादों। मानसिया मुस्लिम, गुबै मुङा इउसुफ खान। दा बे मानसिया मानो हिन्दु मुं लानाय बेनिबो सल' दङ। खनसेनिबा बे बुङो जे देबिरानी होननाय एक्ट्रेसा बेखौ बे नामखौ होदों, हिन्दु नाम ला होमबा नोंहा मोजां जागोन होननानै। आरो खनसेनिबा गाव बुंबाय जे बिफाया जाहाथे बियो गावनि फिसालाया इउसुफ खाना फिल्म जगताव एक्टिं खालामनाय, सिनेमायाव एक्टिं खालामनायखौ मिथिया, बेनि थाखाय बे नामखौ लाफ्लादों। जेखियानो जादोला बिथाङा गोबां फिल्माव फावथिना खालामदों। बेनिफ्राय जाबाय मा 12 जुलाइत प्रतिवेदन दाखिल नकरा बिद्यालयर फलाफल घोषणा নহয়। दा हेडमास्टारफोरा जोबोद सांग्रां जानांसिगौ। मानोना 12 जुलाइ जानो दिनै 8 जुलाइ आरो सानब्रैल'सै। बे सानब्रैनि गेजेराव जुदि
बे गाव गावनि स्कुलनि माबाखौ होआब्ला रेबसुंखौ दाखिल खालामाब्ला अब्ला बिसोरो रिजाल्ट मोननाय नङा। बे मार्कशीट टार्कशीट होनाय माने बानायनाय नङा बिसोरनि माबाखौ फरायसाफोरनि बिजाथिफोरनिखौ, मानोना नम्बरफोरखौ मोनबासो बानायगोन ना। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा 5.2 प्राबल्যৰ ভূমিকম্পত পুখুৰীৰ অফন্দি উঠিল পানী খহিল মথাউৰি। যে অভিকেন্দ্ৰ গোৱালপাৰা লক্ষীপুर दा मैया बांग्रिं जालांदोंमोन 8:42 आरो बे बांग्रिंनि जि उथुमाया गवालपारानि लक्षीपुर रिक्टार स्केलाव हमनो मोनदों फरायनो मोनदोंमोन 5.2 बे जायगा जायगा गोबां खहा जादों होननानै बुंदों। मोनसे थिउरिया हानजा सोमजिदों जोंनि आसामाव, बे जाबाय मरान राष्ट्रीय मुक्ति बाहिनी। बे रादाबखौ ओरै होदों मरान राष्ट्रीय मुक्ति बाहिनीर 3 किशोरसह 7 सदस्य ग्रेप्टार। सासनि बे थिउरिया हानजानि सोद्रोमाफोरखौ हमनो मोनदों। मरान होननाय जाथि मोनसे दङ आसामाव। बे मरान जाथिफोरा गावसोरनि माबा मुक्ति लुबैनानै मोनसे थिउरिया हानजा दादोंनो। दा बाहाय होनदों बे थिउरिया हानजाफोरा अरुणाचलर भारत म्यानमार सीमान्तत सेना आरक्षीर अभियान। दा अरुणाचलनि भारत म्यानमार बे सिमनायाव बिसोरो केम्प फाथिदोंमोन। दा बिनि उनाव फैबाय जे कर'नार মাজতে সন্ধানহীন 12 লক্ষাধিক শিক্ষাर्थी बेसरकारि स्कुलाव प्रतिवेदनाव चिन्तित हारियाना सरकारा सिन्थायाव गोग्लैदों। मानोना प्राइभेट स्कुलफोरनि बिगोमाफोरा बेखौ मिथिहोदों जे 12 लाखनिबो बांसिन फरायसाफोर कर'नानि समाव गोमादों। अबाव थांखो थैयाखै आरो अबाव थांखो बेसे जादों खोथाया। बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब होदों मा डेल्टा रोधर बाबे कर'ना जयी कभिशिल्डर एटा पालियै जथेस्थ। जायफोरा कर'नाखौ जै खालामबाय आगोलाव बिसोर दा जाहाथे कर'ना जाफिना, बे कर'ना जाफिनैनि थाखाय कभिशिल्डनि मोनसे द'ज मोनबानो थोथारगोन इदि होननानै बुंदों। दा खेलानि रादाबाव मा इउर' कापनि फाइनालाव इटालिया थांबाय। इउर' कापनि फाइनालाव मैया गेलेदों इटालियाव थांबाय थांनाय मोनायाव आरो बेनिफ्राय कपा आमेरिका होननाय आरो मोनसे फुटबल खेला बेहाय आर्जेन्टिनाया थांबाय। दा फारसेथिं इउर' काप फारसेथिंजाय कपा आमेरिका फुटबल कम्पिटिशन आरो जोंहा मोनसे फुटबल कम्पिटिशन थाबाव बे जाबाय फिफानि फिफा होननाय FIFA बेनिफ्राय जाबाय मोनसेया अलिम्पिकनि फुटबल खेला आरो बायदि बायदि हादोरमायारि फुटबल खेलाबो दंबावो। जायखिजायानो जादोला बेहाय आर्जेन्टिना जे कपा आमेरिकानि खेला बेहाय आर्जेन्टिनाया ब्राजिलनि बेरेखायै गेलेगोन। बिनिफ्राय मिथिनो हाबाय जे ब्राजिलाबो फाइनालाव सौहैबाय आरो बेखिनियानोसै। बिनिफ्राय जोङो असमिया प्रतिदिनाव फैदिनि बेहाय गाहाय रादाबखौ होदों गाहाय रादाबफोरा बे अग्रदूतआव थानाय बादियानो। दा गोदान रादाबखौ नागिरनि बेहाय जाबाय भारतव सर्वश्रेष्ठ देश उत्तर पूर्व विकासर केन्द्र रूपे गराय हब लक्ष्य। बे नरेन्द्र मोदीनि खोथा जे भारत हादरखौ बुहुमनि मादावनो मोनसे जौगासारनाय मोजांथार हादोर खालामनाय आरो बे भारत हादरनिनो सानजा सा ओनसोलनि जिफोर हादोरसाफोर दङ बिसोरखौ जौगाहोनाय बेनो गाहाय थांखि। बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा
सनवाल हह त्रिपुरार प्रतिमा भौमिक मणिपुर राजकुमारर हपत जे आसामनिफ्रायथ' सर्बानन्द सनवाला मोनबाय ओजोंहाय अरुणाचलनिफ्राय किरण रिजिजुआ दंखायो दा गोदान मन्त्रि आफाद मैया जाय समायखिरा लानाय जायफोर बेहाय त्रिपुरानिया जाबाय प्रतिमा भौमिक आरो मणिपुरनिफ्राय राजकुमार होननाय बे गासै साबा 5 जन हल उत्तर पूबर केबिनेट दलै रिजिजु बेनिफ्राय जाबाय प्रति बछरे 28 जुलाइत राज्यजुरि पालन करा हबो देशभक्ति दिवस तरुणाम फुकन बे तरुणाम फुकन नि जि सान फालिनाय बेखौ देशभक्ति दिवस हिसाबै फालिनाय जागोन बोसोरफ्रामबो 28 जुलाइखौ बेनिफ्राय मोनसे रादाब मा भारत त्याग आंदोलन बिरोधिता करिছিল श्यामा प्रसादे मुख्यमंत्री बक्तव्य प्रत्याह्बान जानाय रिपुन बराया बे खोथाखौ बुंदों जे महात्मा गान्धीया कुइट इन्डिया मुभमेन्ट लादोंमोन भारत नागार भारत एंगार सोमावसारनाय बेनि बेरेखा खालामदोंमोन श्यामा प्रसाद मुखार्जीया जोङो जारिमिनखौ फरायबासो मिथिसिगोन बेनि उनाव दङ जे पुनर कर'ना संक्रमण बृद्धि कर'नाया आरो बारायफिनदों 24 घन्टायाव साग्लोबजादों 43,733 थैदों 930 बहुत थैदों 930 सारा भारताव इनिफ्राय होनदोंमा अखम हह 9খন राज्यলৈ उद्विग्न स्वास्थ्य मन्त्रालयर जरुरी पत्र जे सावस्रि बिफाना जोबोद सिन्था गोग्लैदों आरो आसामखौ लाफानानै गंगु हादोरसासिम मोनसे इमारजेन्सि लाइजाम फाथायहरदों जाहाथे सांग्रां जायो बेनिफ्राय मोनबाय मा मोनसे रादाब जे हिजबुल मुजाहिदीन संगठननि शीर्ष कमान्डार निहत सान्थ्रिफोरजों गावलायनायाव जे माबा थैदों हिजबुल मुजाहिदीननि कमान्डारशिप थैदों बेनि उनाव इटालियाथ' फाइनालाव थांबाय माबायाव इउर' कापआव बे माबोरै थांखो माबायदि गेलेनाय मैया खेलाखौ नायग्राफोरा नुदों बेहाय होनदोंमा टाइ ब्रेकाराव जिखि फाइनालाव इटालि टाइ ब्रेकारावसो देरहादों बै गेलेनाय समखिनियाव बिसोरो देरहानो हायाखैमोन टाइ ब्रेकार होनांबाय ड्र थानायखाय बिदिसो जे जोङो माबानिफ्राय प्रतिदिननिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय आरो रादाब दंबावो गोबां रादाब दंबावो बेनि दिनै आमार अखम बे रादाब बिलाइनिफ्राय जों मैखोम रादाबखौ फरायनो लादों बे होनदोंमा अनुगित्यर पुरस्कार सर्बानन्द अनुगित्यर पुरस्कार सर्बानन्द माने जाबाय सर्बानन्द सनवालनो जे केबिनेट मिनिस्ट्रियाव जायगा होबाय नरेन्द्र मोदिया बे मानि थाखाय बे जे सथाबनानै दंमोन पार्टिजों आसामनि गिबि मन्त्रि जानो हाफिनाखैबाबो बे जे सथाबनानै थादोंमोन बेरेखा खालामाखैमोन बेनो अनुगित्य आरो जेब्लायबो एस सार बादियाव थायो आरो बेनिनो बान्था होननानै बुंदों बेनिफ्राय 7খন जिल्लात लकडाउन आरम्भ गुवाहाटी बिपदत गंस्नि जिल्लायाव लकडाउन जुरिबाय मैयानिफ्राय बेनिफ्राय गुवाहाटीया खैफोदाव दं होननानै बुंदों बेनिफ्राय जाबाय मा आगत अखम संगीत पाছত राष्ट्रीय संगीत माजत पिठापना बे एसेम्ब्लिनि हाबाफारिफोराव बेखौ खालामगोन जे सिगाङावनो अमरापनार देक बे अखम संगीत होननानै मिथिजानाय बेनिफ्राय जनगण बे राष्ट्रीय संगीत बेनिफ्राय बेनि गेजेरावनो मा एन्थाब फिथा जानाय जागोन बेखौ बुंदों आरो एनकाउन्टार सलिसे दुर्बृत्तर दौरात्म्य सलिसे बे दुथांफोरखौ गाज्रि खामानि मावग्राफोरखौ
खारब्ला आथिं गावनो थोनदोंना बेहाय बुंदों मा ते एनकाउन्टारबो सोलिगासिनो आरो दुथांफोरनि बाइगरफोरनि जि अयथासार बेबो सोलिगासिनो बे हाजो धुबुरीत आरक्षीर गुलित 2 दुर्बृत्त आहत हाजो आरो धुबुरीयाव सानै दुथांफोरा पुलिसनि गुलि गावनायाव जखम जादों बेनिफ्राय मा महानगरी 24 घन्टा दिननि थाखाय दिन डकायति ओजों फारसेथिंजाय मा गुवाहाटी महानगराव 24 घन्टानि गेजेरावनो 3 दिन डकायति जादों बेनिफ्राय मोनसे रादाब दङ गुवाहाटीर 50टा स्थानाव पार्किं मासुल रेहाय गुवाहाटीनि 50 जायगायाव जि पार्किं दङ पार्किं जायगा बे पार्किंनि जि मासुल बे मासुलखौ रेहाय होदों बे मोजां खोथा बेनिफ्राय गखाइगाव ट्राक भर्ती अरुणाचली फुराह आटक 2 गसाइगाव बै श्रीरामपुर गसाइगाव जे गंसे गारि ट्राक बेहाय अरुणाचली जौ फुरा दंमोन बेखौ हमनो मोनदों आरो मानसिबो सानै हमदों बेनिफ्राय देहानि मोनसे रादाब बे जाबाय मा ड्रागनि रादाब दङ मोनसे रङियात पुनर आटक 3 ड्राग हरबाराकारि रङियायाव 3 ड्राग साप्लाइ खालामग्राखौ हमनो मोनदों मोनसे जाबाय मा देहानि पर्याप्त टपनिर अभाबे बृद्धि करे हार्ट एटेकर आशंका जे थोजासे उन्दुनो मोनाब्ला हार्ट एटेक जाजानो गिनांगौ बेखौ जों मिथिनानै लानाया गाहाम बेखायनो जे फुरा उन्दुनांगौ आरो बरपेटा र'ड आटक 6 कुख्यात बाइक सर बरपेटा र'डआव এই चिराङाव जेरै हमदों बरपेटा र'डआवबो हमबाय बाइक सिखावफोर गासै 6 बरपेटा र'डआव आटक हुआ बाइक सर केइटा बे सावगारियाव नायबा नुनो मोनगोन आरो बे बेनिफ्राय जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय मा नियमिया बार्तायाव दङ जे गोदान रादाबा टीम मडिट नांलायखौ हेभिवेट रविशंकर प्रसाद जावड़ेकर सह 12 मन्त्रीर पदत्याग ते नरेन्द्र मोदीनि केबिनेटआव बिथांमोना दंमोन रविशंकर प्रसाद आरो जावड़ेकर बिसोरजों लोगोसे 12 फोरा मन्त्रि आफादनिफ्राय बिबान एंगारबाय माने एंगारदों बे सिंनि खोथाखौ जोङो मिथिनो हायाखै बा मिथिनो मोनाखै होननानै रादाब बिलाइयाव बुंदों बेनिफ्राय जादों मा बन विभागৰ दायित्व पाहार अरण्यर सुरक्षा राष्ट्रीय घाईपथত শিল বালিৰ ট্ৰাক ধৰা নহয় जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावथिफोरनि बिबाना पाहार हाग्रामा हाजो हाग्रामा रैखा खालामनाय हाजो हाग्रामा रैखा खालामनायसो ओइ राजा लामायाव अन्थाइ बालानि ट्राक हमनाय नङा नाथाय दा बेखौनो मावबाय थायो मानोना बेहाय थाखा मोनो दंफांनि गारि अन्थाइ बालानि गारि एफोरखौ हमथा फैसा लायो आरो हगार हरो बेनिफ्राय बेहाय माबायाव सावगारियाव होदों जे जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त शर्मानो बांलादेशनि प्राइम मिनिस्टार माबाया हासिना या माबायदि थाइजौ हरदों गोथाव थाइजौ हरदों होनना गोदै थाइजौ ते माबानिफ्राय बेखिनियानोसै नियमिया बार्तानिफ्राय जों दा थांदिनि सेन्टिनेल इंराजि रादाबाव बेहायबो गोदान बिदि माबा गैया रादाब गैया बे गासिबो अग्रदूत प्रतिदिन एफोराव थानायानो थेवब्लाबो नैबे होनदों मा इस्ट आसाम CM spearheading Modi's Act East policy ते नरेंद्र मोदिया बे पलिसि लादों नामा
जे एक्ट इस्ट पलिसि जाने जोंनि आसाम आरो अरुणाचल नागालेण्ड मिज'राम ओजोंहाय मणिपुर बेनिफ्राय मेघालय बेफोरनि जौगानायनि बागै माबा नोजोर होदों नामा एक्ट इस्ट पलिसि बे आरो बेनिफ्राय मा Pelosi reaffirms US support for Tibet. Pelosi नाय बे बिबानगिरिया मा आमेरिका जुथाइ हादोरा तिब्बेतनि बागै मदद दङ बिदि होनदों। बे रादाबा ओंखारदों धर्मशाला 7 जुलाइ खालि। बेनिफ्राय जोङो आरो गुबुन रादाब बिदि मोनाखसै। जोङो दाना फैदोनि बांला रादाब जुग संख बेहाय होदों मा बेहायबो बे गोदान बिदि रादाब गैया। 5 বছর পর ফের মন্ত্রিসভায় সর্বানন্দ বন্দর জাহাজ পরিবহন জলপথ ও আয়ুষ মন্ত্রকের দায়িত্ব 5 বছর उनाव फिर सर्बानन्दआ मन्त्रि आफादाव सोरनि मन्त्रि आफाद बे नरेन्द्र मोदीनि मन्त्रि आफाद मिरु सोरखारनि आरो बेनिफ्राय प्रथम त्रिपुराबासी हिसाबै केन्द्रीय मन्त्रि सभाय प्रतिमा भौमिक प्रतिमा भौमिकआ त्रिपुरानि आइजो बेयो गिबि त्रिपुरानिफ्राय नरेन्द्र मोदी बा मिरु सोरखारनि केबिनेटआव जायगा मोनदों मन्त्रि जानो हादों। बेनिफ्राय नैबे एखौ फरायबावनोसै आगोलाव फरायदोंबाबो ट्रफी जयर लड़ाई मुखामुखि मेसि नेइमार मोननै सानै स्टार मेसि आरो नेइमार कलम्बिया के टाइब्रेकारे हारिए कपार फाइनाले आर्जेन्टिना कपा आमेरिकानि फाइनालाव आर्जेन्टिनाया कलम्बियाखौ फेजेननानै टाइब्रेकार गेलेनानै कलम्बियाखौ फेजेननानै फाइनालाव थांबाय। होमबा इउर' कापनाबो बे टाइब्रेकारजोंसो जादों आरो माबानाबो कपा आमेरिकानि फुटबल खेलानाबो टाइब्रेकारजोंसो फाइनालाव थांग्रा दोलो मोननैया थिसनजादों। बेनिफ्राय मैच देखते गिए बितर्के सस्त्रिक बुमरा बे लंडननि जाथाय लंडननिफ्राय होदों आरो बेनिफ्राय जोङो आरो दस्रा रादाब बिलाइयाव थांदिनि बेहाय इदि गोदान रादाब गैया। बे रादाबा जाबाय असमिया खबर असमिया खबरावबो गोदान रादाब जेबो गैया। जों नागिरनि गोदान रादाब माबा दं नामा बेहाय गोदान रादाबा बिदि गैया। थेवब्लाबो नैबे मोनसे डिब्रुगड़ उत्खात गरुर सिन्डिकेट जब्द 95टा गरु ग्रेप्टार 3 बे मोसौ सिन्डिकेट जे डिब्रुगड़आव हमनो मोनदों गासै बे फालांगिफोरनिफ्राय गासै 95 मोसौ हमनो मोनदों आरो 3 मानसि मोनफादों। बेनिफ्राय जाबाय मा पितृमातृक बृद्धाश्रमत थुवार मानसिकता नसलिबो अखमत बे जोबोद गाज्रि जानानै फैदों। बेखायनो जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बयखौबो सांग्रां खालामनानै बुंदों हुमखि होनाय बादि जे बिमा बिफाखौ बोराय बुरै सथब बादायाव दोनहैनायनि जे मानसिकता जे मेन्टेलिटि बेखौ सहायनाय जानाय नङा। जायफोरा इदि दोनहैनाय मोनो जायफोरखौ बिसोरखौ आयेननि आवथायाव लाबोनाय जागोन बे खोथाखौ इंगित होदों। बेनिफ्राय जाबाय जे कयलार संकट हताधिक साहा उद्योगत अलमिबो तला जे खैला गैयानो गोबां साहा बागानफोरा ताला बन्ध जागोन बे खोथाखौ बुंदों। भुटानाव प्रवेशर अपेक्षात बहिराज्यर हताधिक ट्राक भुटानाव हाबनो थाखाय
बाहेरा राज्योनि बाहेरा हादोरनि गोबां ट्राक जौसेनिबो बारा ट्राक लाइन जानानै नेनानै दङ। बेनोसै असमिया खबरनिफ्राय। बेनि उनाव फैदिनि जोङो दैनिक अखम होननाय रादाब बिलाइनिफ्राय। बेहायबो गोदान रादाब इदि गैया, थेवबाबो मोनसे होदों मा जे एতিয়াर परा जंगलै हब बनकर्मीर ठिकना। दानिफ्रायनो बा दिनैनिफ्रायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाग्रा बिफाननि मावथिफोरनि जि ठिकाना, बे ठिकानाया एड्रेसा हाग्राबारियासो जागोन, राजालामा नङा, टाउन नङा। बेनिफ्राय आसामनि मोनसे रादाब, बियो दुखुनांथाव बा सोमोनांथाव। प्रतिखेतगर नातुनि शिकार साहित्य मन्त्रि, जोंनि जे सावस्रि बिफाननि मन्त्रि केशब महन्त, बिथाङा सिमान जादों जे गमामारि जे कर'ना भाइरासनि भेक्सिन, बे भेक्सिननि आंखाल जादों, जायनि थाखाय समफोरखौ मोननै भेक्सिन लानायनि समफोरखौ बेसेबा गोलाव होदों। दा जे साइन्टिस्टफोरा बेखौ मानियाखै, बे नंखायसो इदि होननानै एसेबां गोलाव थानो नाङा बे आरो। बेनिफ्राय চাৰিখন জিলাৰ প্ৰাৰ্থীকে অইলৰ চাকৰিৰ বাবে আবেদনৰ আহ্বান, ৰাজ্যজুৰি প্ৰতিক্ৰিয়া, নিয়োগ নীতি পুনৰ বিবেচনা কৰাৰ দাবী। যে साख्रि ओंखारदों माबायाव अइल इन्डिया लिमिटेडआव, बे साख्रिनि बिजाथिफोरा जानो हागोन खालि गंब्रै जिल्लानिफ्राय आसामनि। दा बेखौ गुबुन जिल्लाफ्रा बेरेखा खालामदों, बयबो मोननांगौ सुबिदा, बे खोथाखौ बुंदों आरो। बेनिफ्राय राज्यपालालै दाबि पत्र उपाचार्যৰ সিদ্ধান্তক আদৰণি ছাত্ৰ সন্থাৰ। गुवाहाटी विश्वविद्यालय बाहाल राखक ठिकाभित्तिक शिक्षकर पद, बै जे कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय होखानाय जादोंमोन, बेखौ बाहाल लाखिफिननाय जि थांखि लाबाय उपाचार्यआ, भाइस चेन्सेलरा, बेखौ बरायदों फरायसा आफादा। मोजां जादों। सोरनि ओंखामखौ मानो सेनानै माबानो फोथैनो। बेनिफ्राय जाबाय मा स्पेनर, बे जाबाय मोनसे रादाब। सरकार কর্তৃপক্ষৰ সুদৃষ্টি নপৰিল, মাত্ৰ ২,৫০০ টকাৰ মাহিলী পাৰিতোষিক লাভ, ৭,০০০ৰো অধিক মৃত ব্যক্তিৰ কটা চিঙা কৰা যুৱকজন। बै जे पस्टमर्टेम खालामनाय, बे पस्टमर्टेम खालामनायाव जा सासे सेंग्रा खामानि मावदों, सासे मानसि, बेनो मासाव ২,৫০০ल' होयो। बेसेबां दुखुनांथाव, बेसे मुगैथाव, बेसे गाज्रि खामानि मावो। मोजां रां मोननांगौ, दान बान्था मोननांगौ, नाथाय एसेल' होयो। बेनिफ्राय बेहाय जादों दैनिक आन्दरपारा कोनोमते प्राण रक्षा मरानर एगराखि महिला। मराननि मोनसे रादाब बियो जे सासे आइजोआ दायनि होनजानानै, दायनि सानजानानै फुथार जानायनिफ्राय खुनुरुखुमसो बारग'नो हादों। कभिडत आरोग्यर हार 97.18%। कभिडनिफ्राय रैखा मोननायनि जे जौखोन्दो, बियो 97.18%। बेनिफ्राय मोनसे रादाब, 20 लाख जरिमाना आदायर भावे एहप्ता समयसीमा जुहि सावलाया मानोबा जरिमाना फोनांजादों 20 लाख आरो बेखौ सुख'नो थाखाय बियो समय बिदों सप्तासेनि। बेनिफ्राय पान्जाबनि रादाब, पान्जाब कंग्रेसत क्षमता केन्द्रिक संघात अब्याहत। पान्जाब कंग्रेस हान्जायाव
क्षमताखौ लानानै सोलायबोलाय दा बुंदों मा हाइकमान्डार मतेहे सोलिब अमरिन्दर सिंआ हाइकमान्डनि खोथा मतेसो सोलिनो नांगोन बेहाय सिद्धुनि एसे मैखोम रल दङ बेनिफ्राय उत्तर कोरियात मन्दाबस्था खाद्य संकट दाखालिनो मोनसे रादाबाव होदों जे साननैनिल' आदार दंसै होननानै जे बे उत्तर कोरिया सा कोरियायाव मन्दाबस्था जानायनि आंखाल बेनिफ्राय बुंदों मा बे जेंनाखौ सुफुंनो थाखाय बा सुस्रांनो थाखाय किम जं उना चीन हादोरनि मदद लागोन सहाय लागोन बे दिनैनि रादाब बिलाइफोरनि माखासे रादाबफोरखौ फरायनो जों हायाखै अब्लाबो जे बिनि जि मैखोम रादाबफोर बे रादाबफोरखौ एसेखिनिखौनो फरायबाय जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ आरो साबायखरखौ बावनानै आं दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।